नै गाइस नोंथांमोननिसिम नुजाफैलायबाय खनसे आरोबाव नै साब्रै दोङो ओमफ्राय आं हारसिं जोङो साबबाजों हाजोआव हाबहैनोसै हाजोआव नोंथांमोना हाजोआव हाबनाय ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै आसला हिनजावजों फन रायलायदों आसला जोंफोरबायदि जानांगौलै सिंगेल लाइफ बरिया जाखायो जोंनासो ना मा बुङो आसोल नंगौ अ गाइसफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दिनना भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट जागोन मानोना जों हाजोआव हाबहैहांदों ओरैनो बेरायनाय हिसाबै हाजोआव हाबनो थांगोन जोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मोजांनो मार मोनबायलै गाइसफोर ओइनि आसलाथ' थाबायख'नो हायाखै आरो सिङाव साथाम दंबावो गाइसफोर नोंथांमोनथ' खोन्थायाखै अबे हाजोआव हाबहैनो जोङो नै दा नुहुरनाय हाजोआवनो हाबहैगोन दारागाव जाफैदो जोङो दारागाव जा थाङै हाबहैसिगोन ओइ फाग्ला थाबायख'नो हायाखै नामा मा सोरजों मेसेज गेलेगासिनो माबार फै जों दा हाजोआव हाबहैनोसै ओइ जा हाजोआ जोङो इजा दोङो मा आसोल थांनो नायनानै बोरै मोनदों मोजां मोनदों ना आइ दा हाजोआव हाबहैनोसै दा मा दंफैबा हाजोआव दै गोजा मोनो हाजोआव दा नोंथांमोननो खोन्थाहैनोसै दै गोजाखौबो दा खोन्थाहैगोन नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना है नोंगौलै गाइसफोर मार मेङो फाग्लासो हाजोआव फैबा जाय बिथांमोना हाजोआव गाखोफेरदों इसोरथ' मिथिखागौ जानो हागौ हाजोआव माबायदि हाल साल जायो दा दैयाव ओंखारबाय आं गाइस मार दै गाङोलै इनि दैखौ लोङो गाइस जोङो गांबाथाय इनि दैखौनो लोंनांगौ जाबाय आरो आं लास्ट थालांबायलै गाइसफोर गाइस नै जों फैयै मोनफैबाय नै अन्थाइ गिदिर थरसे दोङो बैयाव र' आं नोंथांमोननो खोन्थिनि नै जादों अन्थाइ गिदिर थरसे र' नोंथांमोननो खोन्थिथारनि आं अन्थाइ गिदिरखौ अन्थाइ गिदिर गाइस मार गिदिरखा अन्थाइआ जा गिदिर ना नोंथांमोना नुफेराखै जानो हागौ सोर नुफेरखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय नै अन्थाइ गिदिरा बेनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं गाखोना खोन्थानि अन्थाइ सायाव गाखोदो आरो गाइस नै गाइस अन्थाइ सायाव गाखोनानै बोरै जादों नै ओइ बुहुद गोजौआव दं गाइस आङो उन्दुनायालाय सान्दुं गोसाथार गाइस मानो मोनबाय थेवबो इजा हाजो दं आं अन्थाइ सायाव गाखोदों ना एसे गोजौ नुदों जानांगौ सिनारिफोरखौ आरो बेगाव दङ उनजा लोगोफोर दङ नै टेकना नुदों गाइस ओइ मार टेकना नुदों गाइस गाइस नै दंफां मुराया मार गोदोरथार आसोलाय नै मोनदांलायाखै गाइस दा अन्थाइ सानिफ्राय ओंखारबाय आङो अन्थाइ सानिफ्राय ओंखारबाय मार मोनबायलै गाइस मेंनायखौल' खोन्थाफ्लांबाय जाबाय थायो दा एख' गैयाना ओंखायनो हाजोआव स्राय बेरायनो फैबाय आरो गाइस मार हिट जाखायो हाजोआव बेरायनायानो
mozayaनो आलदाखा जाखायो नालाय नै जों दा इजा सफैबाय दा इजा थांनानै जोङो ओइ फोराव दैया साफा guys ở đây nhau thấy cái đồ này em năm này em ha guys nơi phê phê còn là phê lại bên ơi ra đừng lấy bay dừng đây các sáu thằng này xin nâng nữa không nào leo vào thôi Bapak di sini ya. Jangan bodoh strike bodoh. Guys sur. Ya. Nanti lagi boleh guys sur. Lazim salah sangat nyo. Kamu guys nyo. Hasil mungkin pakai guys. Nah guys, orang saya dulu mulai. Saya arbong. Ang yo gak kena continue namun yo bo. Gak kena lah mulai guys. बिथाङा दा अन्थाइ गिदिराव गाखोदों गोग्लैगोन बोरैबा guys नोंथांमोननि सिगाङाव इसे बारना होनोसै आङो मा बुस्थुला बयासै जायो guys दा इजा थांनाय र' guys नोंथांमोनालाय मोसा नै guys दा वाटार प्रुफ मोनलायबाय guys नै दा इजाबो मोनसे जायगा मोनगोन इजा दा आं गोथौआव हाबनाय नायदों गाइस मास्क टासदोंलै ओंखायनो दा दुगैलांथ'आ गामसाबो लांफैना नङाबा दुगैलांगोन गाइस नै गाइस जों दा दै गोजा मोनबाय नै नोंथांमोना नुफेराखै जानो हागौ मोगथाङाव दिनै नुबाय आंनि ब्लगाव नोंथांमोना एन्जार दै गोजा दै गोजौनिफ्राय फैयो जोंनि हाजोआव मोनगोन दारागावनि साहा मोनो गाइस नोंथांमोना फैबानो जाबाय नै दासो मा होनो सायाव दंना ओंखायनो मोजां नुदों खोमा दहाय मोजां नुवाखै जानो हागौ जि साफाना गाइस नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर मोजां ना गाज्रि ओइनि आसोलफोरानो सानैजो आसोलफोर मालाय आसोलफोर मा ब्लगफोराव फैबा थायो होनखो नोंसोरो दे होनहरबाव आरोबाव खनसेबाव दे हाय होनहर सिख्लाना सेंग्राखौ होनहरखो सिख्लाफोरा हायनो जादोंबाथ' खम नायनानै इन्टारेस्ट मोनलायो सिख्लाफोरा नायदोंबा ना गाइसफोर सफैनायनि मजाया इदि जायो गाइस आबार मोनसे वाव जा बरियाखा आड़े आड़े गाइस दैया साफाखाना गाइस दिनैनि भिडिअखौ इखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामना हो आरो मोजां मोनाखैबाथ' डिसलाइकखौनो मारिना हो ओमफ्राय डिसलाइकआथ' बाटन आनसाबस्क्राइब खालामना हो